Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो बङाइगावआव आंनि हाबानि इदिनो नांगौ बेसादखौ जोङो बायनो थांनो नागिरदों। ओमफ्राय आंनि मुतुनिबो बायनो थांगोन आरो लंपेन्ट बेनिफ्राय कट बेनिफ्राय आंनि थाखायबो बायदि फिसा फिनला माल बायनो थांसै आरो बिदिब्ला जोंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोङो दायोहाय बङाइगावआव थांगासिनो स्कुटिजोंनो थांगोन। साफागुरि मोनबाय ओमफ्राय साफागुरि उनावबा मा मोनो डाइरेक्ट बङाइगाव साफागुरि मोनबाय जों दा नै हाईवे 31 नेशनल हाईवे हिमालया हटेल है ना बङाइगाव हाबबाय जों दा नै नायना लादो बङाइगावखौ दासो खुलिहांदों ना बेबो मल जागोन बिराद गिदिर नगरनि आयु पानिपुरि जोङो स्कुटिखौहाय मोनसे दखानाव दोनबोनाय जाबाय आरो ओमफ्राय जोङो बेटारि गारियाव गाखोबाय ओमफ्रायो मानो होनब्ला जोंहा हाबानि थाखाय बहुद नांगौ मुवा बेसाद बायनाय जागोन नालाय ओमफ्राय लानो थाखायबो एसे खस्थ' जागोन ओमफ्राय गारिखौबो लांजाखाया नालाय नङाबा पुलिसा हमगोन ओंखायनो जों गारिखौहाय मोनसे दखानाव दोनथ'नाय जाबाय आरो सिन्देल नायगासिनो नै लोगोफोर हाबानि सिन्देल
थाखाय मोनसे फिसा हटेलाव हाबफैबाय आरो जोङो माने ओंखाम उखैबाय नालाय जोबोर मेंनाय मोनबाय ओमफ्राय जोङो मुथुजों आंजों जोङो नैबे दसाखौहाय जाबाय आरो ओंखाम उखैना रसमलाई जादों नै मेमा बेखौ मोनजाबाथाय एकदमबारे जेबो नांथारानो बेनो गुदुं गुदुं नैबेखौ जाखांबाय मा होनोमोनलाय बेखौ स्विट्सनो ओमफ्राय मसाला दसा जाखांबाय दायो स्विट्स जागासिनो दं आरो थफ्लायाथ' थफ्ला नै आरो शपिं खालामनांगौ हाबानि ना उफाय गैया जागोरनो बेखौ लाबाय नैबेयावहाय जोङो मुथुजों आंजों हाबानि बेनार आरो कार्ड बानायनो फैदों आरो ओमफ्रायहाय आङो शपिं खालामनानै जोबोर मेंनाय मोनबाय मेंनानै आङो नैबेयावहाय दसे जिरायनानै थाबाय आरो ओमफ्राय अखाबो हागोन बायसा खालामनाय दसे उनाव अखायाबो हाबाय जा गिनाय नांखाबाय आरो हाबानि कार्ड आरो बेनारखौ बानायनानै जोङो दख'ना बायनो थांगासिनो आरो मुथुजों आंजों